Kali hagrani मैदेर गाखोसिगोन जिरो ओरैबो दं आरोना मानसिफोरा नायग्रा मानसि गोनजा आरोना इसोर नै मैदेर नायग्रा बुरजा दङ नेटा गाज्रिलै गासिबो नेटा गाज्रि नेट मोजां नङा नै मैदेरा गेलेगासिनो आरोना हाग्रानि मैदेर दै लोंसिगोन बिसोरो दै लोंनो फैबाय नै दै लोंसिगोन दै लोंनो फैदों ओइलाय लोंबाय दै दै लोंदों आरोना हाग्रानिफ्राय ओंखारजोब्बाय मैदेरा नै मानसिफोर दङ बुरजा मानसिफोर दङ नै नायग्राफोरा ओरै जेबो दङ सब नायग्रा गोजा आरोना नै मैदेर नायग्रा गोजा नै मैदेरा नै दै लोंनो फैबाय हाग्रानिफ्राय ओंखारनानै नै ओरैजायबो दङ ओरैजाय दङ ओरैजाय फैबाय आरोना दैसायाव नै दै लोंसिगोन क्लियार नुवा दे गाइस बहुत गोजाननिफ्राय जुम खालामदों आरो भिडिअआ बेसेबा गोजाननिसो जुम खालामनानैसो देखायदों आरो बिनिफ्राय बांसिन जुम खालामबोला गावसिगोन आरो भिडिअआ बेखाय बांद्राय जुम खालामनो हाला एसेयावनो नायदो आरो ओरैजा हिमालय हाजो भुटाना बेयाव आरोना ओइ बे दैसा फैदों नै दैया फैगासिनो नायग्रा मानसि गोजा ओरै जेबो दङ नायग्रा मानसि गोजा लाइक खालाम पस्टजों नायगासिनो सासेनिल' लाइक फैदों लाइक खालामना हो भिडिअखौ सासेल' नायगासिनो लाइक फैदों लोरसोरबो जाबावानो ओरैबायसा दलद थाबाय थायो आरो नै जानाया जादों सिङाव हाबलांफिनजोब्बाय आरो ओइ मानसिखौ नायलाय गोजौनिया फैसा गिदिरखा आरोना ससे रावबो हाग्रानि मैदेर नुदों माथो नोंसोरबो लाइक होदो माथो सासेनि दङ दैयाबो बुरजा फैखादोंलै नै बा नेटानो गाज्रिलै नेटानो गाज्रि माथो भिउवारफोरानो खारजोब्बायसो नेटा गाज्रिमोन ना फैयाखै एसे नेट मोननो नागिरा आरोना सासेल'थारसै नायग्रायाबो खारजोब्बाय मानसिथ' लोरसोबो जाखायाखै ओइयो बिराद दिगदारलै नेटानो जाथारा नेटानो फाल्थुथार मैदेर नायग्रा गोजा मानसिफोरा जाथ'बायलै नेटा बारा मोजां गैया नेटानो थाथ'थ'सो दोनथ'नोसै